बेबायदि गोजोन बेलासि समाव फोथाराव थानानै मोजां नाङोना। उनथिंजाय नायदो नै जा बरिया दैयानो दै जाखाबाय। थ' माइ गायनो जाबाय आरो दैज्लां बोथोराथ' सफैखालायबाय ना। थ' गायनोसैलाय एसे दिना सफैलायबाय माथो खालामनो ना। दा आङो दिनैहाय नैबे समाव सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावबाय। थ' आपडेट्सखौ आङो होलांगासिनो दङ। आङो बेबायदिनो टाइटेल बा थाम्बनेलावहाय होनानै होखादों, नोंथांमोना मिथिनो मोनखादों। थ' बिदिब्ला जागायलांदिनि मेन टपिकआव हाबनायनि सिगां थ' आङो एसे नोंथांमोननो आबाद दिन्थिलांनो लालायबाय आरोना। थ' माबायदि जाखो आगे पिछे दिन्थिबाय थाखानाय। थ' ड्रेगन आबाद एसे मावदोंमोन, थ' एसे दिन्थिलांदिनिलै आरोना। थ' नायलांबाय थादो। बोथोरा बिराद गरम, मा खालामनो ना। गरमबाबो आरो उफाय गैया आरो थानांसिगोन बिदिनो। दा आं एसे आबादखौ दिन्थिलांनि। फाइनालि लोगोफोर आं एसे गार्डेनाव मोनफैबाय। नै मोनफ्राम जालाजोब्बायलै, मोनलाजोब्बायानो आरो नै एकदम बेयाव गोमोनथार दं थाइसेयैनो कालारफुलनो, आरो बैथिं सिङाव गाहायाव दङ थाइसेयैनो मोनफ्राम बेबो मोनजोबसिगोन आरोना। नायदो नै बरिया। नैबेथ' दा हराव बिबार फैगोनलै, नै बिराद मोजां नुखायो आरोना। बारसिगोन बे दा हराव। नायदो बे सायावबो नै गोजौसिनथाय दङ, बिराद थाइसावखादों। नै थाइसेया बिराद गिदिरलै, बरिया खानि थाइसे नै गिदिरथार। आयौ बेयावबो दङ नै गोदान ओंखारबोगासिनो। बिथिं गासिबो दंजोबो आरोना। नैबे उनथिंजाय फ्राय दंजोबो, नैबेथिं थाइदलाजोबदों। एबाराव आरो गोदानै गायनाया थ' बेबो बिबार लाबावबायसो नै। वाव, एकदम बिबार लाजोब्बाय, गोजानो फैखाबाय। बेहाय मोनसे दंबावो थिखिनियाव दं। ओरैजाय देरबाय, नैबेहायबो दङ मोनसे नै बिबार लाजोब्बाय। नै गोदान एकदम फैलागासिनोसै, दंलाजोबो बेफोरावबो फिथाइया। वाव, नैबेबो दं नै। मोनबाय, थाइबाथाय माने ओरैबायदि थाइसावोना, एकदम लागातार थाइबाय थायो आरोना। बोथोरा मोजांबाथाय बिदिनो 9 बार गाहामसिम सहैलायलाङो आरोना। थ' थाइगासिनो, मोनबायबो, गोलोम बोथोर फैबाय, एसे जानांसिगोन आरो। थ' गरम बिराद देग्लाय बोथोरा। दा जेन' आं आपडेट्सखौ होलांखानोसै। आपडेट्सआ बेनोमोन, जोङो दाखालि बावैबो सावरायदोंमोन, जिथुनिखि जोंहा नैबे रेशन कार्ड थानायफोरनि थाखाय, जायफोरा बेबायदिनो दालिनिफ्राय लानानै सिनिनिफ्राय लानानै संख्रि बायदिसिना ना, बेबायदिनो 100 राङाव मोनबाय थादोंमोन। जोङो दाखालि बावै सावरायदोंमोन, माने बन्द जाबाय बेबायदिना। नाथाय जोङो दा मिथिनो मोनदों बेबायदि माने टटेलि बन्द जायाखै आरोना। थ' बेवहाय जोङो दा बेबायदि बाजेट गैयाखौ जोङो मिथिनो मोनदों। दा बर्थमान बाजेट गैथ'वा, बेखायनो दा मोनथ'नाय नङा। जोंहा नै दा बाजेटआ फैनो थांगासिनो दं, आरो सेप्तेम्बर दाननिफ्राय बियो माने अपेन जाफिननायनि चान्स दं आरो ना, मोनफिननो हागौ। थ' जोङो निउसफोर ओंखारबोनाय नुनो मोनगासिनो। थ' निस्सय बयबो 100 राङावनो मोनफिनगोन जानांगौ। आरो मामाया बुंलांखादोंमोन बेबायदिनो थाव गोथांबो होगोन होननानैहाय ना, इलेक्सनाव देरहाहोयोब्ला। थ' निस्सय प्रतिश्रुति होलांनायखौ मावफुंगोन जानांगौ। थ' नेनानै थानि। दा बर्थमान सरकारा जेबो बेबायदि बाजेट लाथ'वाखैबालाय माथो बुंबावनो आरोना। थ' गोलाव खालामला, आपडेट्सआ बेखिनियानोमोन। बयबो मोनगोन, नेनानै थानि ना। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।